दुखु मोनबाय आरो खस्थ' मोनबाय बियो बयनिबो दायखि इमान साय दङ दिनैबो दाय मुख होनानै बेखौहाय ओरैबायदि जोङो नायो बिसोरो ना रमनि सेनाफ्रा नोजोर होयै बेखौ सास्ति होयो अब्लाबो बेनिफ्राय जेबो माने गाज्रि बाथ्राखौ ओंखाराखिसै একটা শিব নিচিনা दायखि बोराय बुरैसै बेखौ बोरमा मेन्दाफोर बायदि लानानै बियो बेखौ लानानै बुथारनो लांबाय बयनिबो दाय मुख होनानै अब्लाबो बियो बेखौ लांब्लाबो माने बियो जेबो बिनिफ्राय जेबो सल'ना माने गाज्रि बाथ्रा बा दुखुनि बाथ्राखौ मोनासै दाय लागा दुखुखि কি थांसै बेनि दुखुआलाय मा बिलाय itu scholars-फ्राबो जोङो बाइबेल फरायगिरिफ्रा बुङो जाहैबाय दाय अलरेडि 39 rules थांसै 39 हिस्टरि आलाग बे साफोरजों बे बाजों बुनाया ओरैबायदि 39 बेबायदि बा ओरै गयो जाहैबाय खर' मोदोमा गबोयो जाहैबाय आरो itu 39 गावखौ itu amakan jadi manukan dia tidak manukan bimar itu mature diseases 39 nasi माने जोङो बहाय बुहुमाव थानाया बियो जे ओरैबायदि गाजोलजों बख'जाबाय खायखासोमोन नालाय बेजों जेसेबां मानेखि बख'जाबाय बे बख'जानाय बेमारफोरखौहाय बियो लांखारबाय केन्सार टिबि डायबेटिस आस्थमा जेसेबां बेमार थारमाने केन्सारनो डायबेटिसनो ओमफ्राय बेबायदि बायदि रोखोमै जोङो जेसेबांनाखि बेमारफोर दं एकटा बेमार थारनि ताखौ माने मोनसे ओरैहाय खायख'जानायनि बे माबाया जाहैबाय जोंनि मोनसे बेमारखौहाय बियो लांखारबायमोन दाय गावनि जुकुनबा हामाखान आजि हालुबैगोनायसै बियो गावनो बुजानायखाय बियो जखम खालामजानायखाय जोङो दिनैहाय मोजाङावहाय दङ दाय क्रसनि मना दायदि बियो जेला क्रुसावहाय आलाय जाबाय उदालफोरा मानिसे बेखौ माने गाजरजों दोबाय itu बे स्कलार्सफ्रा बिबो बे बाइबेल फरायग्राफ्रा बुङो जाहैबाय हामाखान दसानि यादि मारिगारा दिनै नुदों जोङो बहाय सावगारियाव नुयो गाजर दोनाय बय दा किताब पढ़िसे बिथाङा मोनसे अब्लाबो मोनसे जारिमिन फरायदों जाहैबाय आरो itu किताबखौ एकदम रिसार्च खालामना आर्किअल'जि पुराना जायगा सब बदि खुलिना सायगोना जायगानिखौ स्टाडि जोङो बे डिस्कभारियाव नुयो दा माने मोजां बायदि पुराना माने बेखौहाय बोखाङैहाय बेखौहाय लिरनाय मोनसे बिजाब दायखि बिजाबफ्रा मानिसै बेखौहाय गाजोलाव दोनथाबनाय जाबाय गाजोलनो होनाय जाबाय माथि खुन्दिखौनो दायो खालि आरो बेखौहाय मांखर जावनानै बेखौहाय फबना होनाय जाबाय आंनि जादोंदि यादि मानसिफोरनि itu खाथि जावनाय माने जोङो बहाय बोख्लायनायाव बा फबनायावहाय बे माने गावनानै थांनांगौमोन आरो बयनिबो itu साइन्टिस्टफ्रा दाय डिस्कभारिखौ उजालनि यादि मानसि गोजालाखौ बहाय नैबेहाय साइन्टिस्टफ्रा होनदों जाहैबाय साननो गोरोंफ्रा सानखोफ्रा नैबेसो दोदों होनना बुंदों जोंनि मानसिनि यादि मानसि जोंनि बे माने बे आथिङावनिबो नैबे जरा दंना बे माबाया बेवहाय दोदों होनदों आरो itu पाननि दायजे खालि गैया itu फाटानाय बेखौहाय जेसेबां बुथुब सुथुब खालामबाय होनब्लाबो मोनसे बेगेंबो बायाखै होनना बुङो यादि माराखौ दुख बिखारबो बिसेस माने बहाय दोनायनिख्रुइ नैबेहाय दोनाया मोजांथार माने सानाय सुनाय माने बे दुखुआ फैयोबा बयबो मारा जानाय आंहाबो मारा जानाय नोंथांमोनाबो बा जोंबोथ' बेखौ दोननो हाया डक्टर खानफ्राबो यादि माराखौ दुखु itu ki bikhado rupa punya माने बौ दोनायनिफ्राय बौ दोयोब्ला माने जोङो खुगाजों बुंस'नो हायै माने बेबायदि माने सानाया ओंखारबोयो Roman soldiers kanra Roman spy kanra daiki muram kanra गिदिरा फैनानै दायो तोक्तिबो itu तोक्तेन बे रमावहाय बे रमनि सासनगिरि आरो रमनि बे भुमगिफ्रा बिसोरो माबोरै साजाय होनांगौ माने बिसोरो बेखौहाय एकदम बानायनानै लाखाजोबखानाय आरो itu warni दायगे itu सब दायगे तोक्तिबोनि कामखौ दायगे बेखौ माबोरै माने दुखु होनांगौ दं बे समाव ग्रोबै माने बेबायदि साजायखौ होलांदों आरो दायगा क्रस इसी सारि थांसि बेनि बाननाबो जोंनि क्रस दंफां
Ibu oरैबायदि गिलिर होननानैहाय बुङो Rati 9 baji tos kasih tadi Uni lusi actually katne Getsemani बागानावहाय हरनि 10टा 11टायावहाय बेखौ खानानै होबाय रात को मुंबई के ना तैके एक टा प्रोग्राम तो कोई जगह ना तैके तो ओके ना जजमेंट दिसे माने बेखौ ओरै लांलाय लाबलाय खालामनानै माने हरसे माने बेखौहाय माने हादान बे उकिलफोर बायदि ना बिजिरसालियाव बिजिरबाय आरो बेखौहाय बिजिरदों मॉर्निंग 9 बजे बिजिरनानै तैके तो बिना बेखौ फुंनि 9 बाजिसिम थानानै बेखौ माने बे गलगथा माने खर' बेगें जायगायावहाय बेखौ लांनाय जादों आरो इदु जगह में रास्ता को किनेगा बोलेना शॉर्टकट बोलेना किनेगा लंबा बोलेना फिरेगा ना इदु सब मनोबरा दिखाई दे माने बेखौ जिसुखौ अपमान होनो थाखाय माने सिदायै थोंगोरै थाङाखिसै बिसोरो ओरै दिग्राय लानानै बयबो मानसिफ्रा नुथों होननानै बेखौ ओरैबायदि लांनाय जाबाय आरो बाइबलनि मानसो एक्सप्लेन खालामनाय बाइबेलाव बेखौ गासिबो फोसाबनानै दिन्थिनाय जायाखै आमागान एक्चुअल मानो जुसुफ अब सेरिं बिनि बिना एटा मानो बिना एफोर बे सासे जोङो बे जोसेफ बे माबाया बेखौ दैनानै एसे सहाय खालामदोंमोन बेखौहा क्रुसखौ किलिमाने इसोरखौ जिसस क्राइस्टखौ बेसे दुख पाइसे दाइ दुख बारायनाय जिसु ख्रिस्ट'आ जोबोद खस्थ' मोनबाय दुखु मोनबाय माने आंबो एसे फाला होनायसै होननानै बे सानदोंमोन नाथाय बियो बे क्रुसखौ बाननो हायाखै दैनो हायाखै एदुबान दुख सब दुख आहिबोनि दाइजानि बियो गासिम दुखुखौहाय बियो फैगोन होननानै आगोलावनो मिथिखानायमोन गेटसेमेनी बागाननि दाइ इदु प्रार्थना करायदोंदि प्रभु बाबा আপনার ইচ্ছা হইল একটু কাঁপতো একটু মাখতো না হাতে দিবি নিবি তাকে পাল দিতে बियो जेब्ला गेटसेमानि बागानावहाय जेब्ला थांनानै सोदै आर'ज खालामो अब्ला बियो खनसे बार ओरैबायदि जाबाय जायोब्ला प्रभु आफा ना हायोब्ला आफा नों बे आंनि जाथनाखौ बोखारनानै होनो होनना बुङो ओरैबि আমার नागाय चानबे আপনার नागाय चानबे बे समाव जिसुआ होननो जाहैबाय बेबो आंनि गोसोबादि नङा आफा नोंनि गोसोबादि जाथों होननानैहाय बुंबाय दाइ क्रुसखौ मोरामुनिखौ ओरै प्रभु जिसु लगा होली स्पिरिट लगा और जिसु फ्रम गॉड ना ट्रिनिटी दाइखल लगा मीटिंग दी को हुइसे और इदु जिसु लगा इच्छा गाइस माने बे जेब्ला बिफा फिसा गोथारजु बे साथामजों सासेल' इसोरखौ जों फोथायो दा बेखौ बिसोरो माने सोरगोआवहाय मोनसे जिराय जुथुमनानै बेबायदि माबाखौहाय हाबाखौ मावनाय जादों इमान दुख थागिनबि दाइ जों बयबो पक्षिबो होना जेसेबां सैनांगौ थाया मानो आं बेखौहाय सैगोन होननानै बेबायदि जिसुआ गाव बानान लाबाय बेसे गावदिनै हाबिनाय जेंसि जोबोद बियो मोदोमाव सानाय सुनाय बिसखौहाय बियो मोनबाय किलिमानि दाइ बेखौ माबु निसिना बय निसिना दाइ निसिना आफ्रिका निसिना जोङो बाइबेलाव मोनो जाहैबाय बियो नोंथां बायदि आं बायदि माने 100 माने मानसि होननानैहाय जोङो मोननो हायो जाहैबाय आमागान किनिगा दुखबाय इतु निसिना दुखबाय जोङो मा दुखु मोनो सानाय सुनाय जायो बेबायदि दुखु मोननाया बिनिखौ मोदोमाव मानसिखाय दंमोन रोमान सोल्जार्स का ब्रा एकटा दाइदि मारिबुनि एकटा किसिम एकटा समान जिनिस बे रमान सेनाफ्रा मोनसे बेखौहाय दुखु मोननो थाखाय मोनसे बुस्थुखौ बिसोरो मावनो थाखाय आखायाव लाबाय रुसि लम्बा खुलिबो दादि इतु लहा बान्दिबो बिसिनाव माबा साबु खाबाय आरो बेहाय मोनसे लहा खानानै होदेरबाय आरो दै इतु बरा मारिगोना दानिबो बेखौहाय बे साबुखौ माने बुबाय बुनायजों लोगोसे माने ओरै बोयो जाहैबाय बोयोब्ला बे रुसिखौ मारिबो इतु रुसिखौ इन्दिरा बान्दिबो जेब्ला बुयो अब्ला माने साबुखौ बुला फानो दानिया माबाखौ फानो बेबायदि फाननानै होलायबाय आरो इतु किया दानिबो जेब्ला बिसोरो जेनेबा रमान सेनाफ्रा बोयो कि लहा एसे इतु बरा मानसिखौ दानिगोना आरो बे माने खायथा बायदि दै बोरसि बायदि बे बेदरफ्रा बियो जेब्ला बोयो अब्ला बे बेदरफ्रा माने दाखा गबोयो जाहैबाय गोबां स्कलार्सफ्रा बुंयासै सोरबा बाइबेल मुगाखौ माबाफोरा बिनि मोदोमाव माने बेबायदि बुनाया जोंहा गासै मोदोमानो गैया जादोंमोन
माने बिनिफ्राय ओरैबे गासैखौबो नुलायि मोनलायदों ना बेनिखा उनजोंनो दायखौ क्रसखौ आरो बेबायदि जाथावना मोनखांनायनि उनावबो बियो क्रुसखौ बियो बाननांगौ गोनां जाबाय मोइखौ भाबिले आमार मोइ भाबिले आरो जोङो बेखौ जुदि गोथौयै मोजाङै जुदि सानथौयै Kailan to paisina बेसेबां माने दुखु खस्थ' सैनांखो होननानै साननांगौ जोङो amakan isor kuta ama isor laga kuta namide जोङो जिसु ख्रिस्टनि जुदि बाथ्राखौ जोङो जुदि मानिनानै थायाब्ला isor laga kuta namana mangkaso itu muruk kita जिसु ख्रिस्टनि खोथाखौ लायोब्ला गासैबो माने नोरोग खुरियाव थांनांगोन norokti isor ki kiman to paunu isi itu bisa amakan tapi manukan norokti to जोङो जेसेबां जिसु ख्रिस्टआ सैनांगोन बेबायदिनो दुखु नोंथाङाबो आंबो जुदि सैनांगोन Only dai laga नाम की पिशासी manukan kalau itu tukra dai itu tuk dai dai suk kilisi aru itu hatai bisi दा जोङो जायफ्रा बिखौ फोथायगोन थारैनो फोथायनानै बिखौ नाजावनानै लाबाय बे मानसिखौ बियो माने बै सैनांगौनिफ्राय बियो बोखांनानै लाबाय amakan sok kerja manusia जोङोथ' बयबो खृष्टान मानसियानो Kristen ini Christ usul lokati dan halu pulang manukan माने जोङो खृष्टान होनोब्ला जोङो जिसुनि आगान संनाय दा जोङो जिसुनि आगानखौ जोङो संनांगौ amakan Kristen manusia sini tadi nak जोङो बै खृष्टान मानसि बायदि जोङो थायोना थाया kali mau pulang Kristen mereka mau pulang Kristen जोङो मानो खुगायावनो खृष्टान जाया मानिनो एक हफ्ता की दो बार खींचे के एक ना बदलना बदलना itu isu lama patra bagaimana dah कैसी itu बड़ा मुकाफी ini भाभी मा जोङो साननो हागौ आङो सप्ताहिक माने गेटाव फैयो आङो आर'ज खालामनो थाङो बेनो जथेस्थ' होनना नोंथाङा जुदि सानोब्ला gantiasi isi gantiasi बावहाय नोंथांहा गोरोन्थि दङ amakan surga di jalur bangke जोङो सोरगोआव थांनो थाखाय usul patra di koordinasi itu so amakan surga बा जों इसोरनि बे रावा मा बुंदों बेबायदि जुदि जोङो थांनो रोङा किलिमानि जाय मुरा दिन्थि amakan surga di jalur रास्ता दे मानो होनोबा जोङो सोरगोआव थांनो थाखाय माने बियो जोंनि थाखाय मोजांथार लामाखौ दैखांनानै होबाय number 2 मोननैयावहाय insult माने एकदम लाजि फोनांनाय bagi bisi insult komisi बेखौ जोबोद बेखौ माने लाजि फोनांबाय Mark chapter 15 verse 17 boleh मागनि सुद्दु 15 verse 17 15 16 पद 15 17 बहाय माबोरै लिरना दं He put a purple book on him, then twisted together a crown and set it on him. Okay. Dahil ita purple itu lal itu unika color na itu ita itu ini माने जोङो माने फान्थाव कालार गाबनि दिनैहाय गानहोनाय जाबाय ini mani purple color itu raja kan berapa ini माने बिखौहाय माने राजाफ्रासो बे फान्थाव गाबनि रंखौ गानो आरो ita itu kata musi ita berapa itu ita coba बिदिनो itu माने आरोबाव मा जाहैबाय बियो राजा होननानै बेखौ मुंख'ना लादों नालाय आगोलाव बेनिखायनो बेखौ सुनि किरिथि बिनो गानहोनाय जाबाय itu suatu kayak insult pura kampus बेखौ माने गासैबो माने बेखौहाय माने लाजि फोनांनायनि बे खामानि जोबयो Roman soldier itu hari juga akhirnya kayak begini itu bow down करना kayak insult terus माने रोमनि सेनाफ्रा बेखौहाय इदि गानहोनानै आरोबाव माने गुग्रुब माने खुलुमबावबाय जाहैबाय itu kan so amakan hari itu जोंनि थाखाय बे गासै लाजि फोनांजानाया जाबाय kayak Malaysia बेखौहाय बुनाय जाबाय pun Malaysia itu बुखांनायनि उनावहाय सोर बुखो दे बुं होननानैबो बुंनाय जाबाय सोंनाय जाबाय isi berapa mari itu इयुनजोंहाय फैनानै बुंनाय जाबाय asli Jisu itu pun Malaysia jadi pun Malaysia
너는 다리는 지수가 농타고 지수가 절 물은 거 이거 누나 하나도 말이지. 낙서에 꼭 보내지. 무슨 때는 바로 이만 아버님 바꾸만하시 그들이나 이국 부르는 말이 어디야? 너는 둘이 사례는 있어라. 너가 마트 집을 달래 가면 하얗게 팔아. 내 비비디 부르는 자이가 있어. 이만 중기 아버님 비만 만두간 팔로우니 디시. 저만마 베마리 보통 능상아 이거 바함나 하든. 바로 사단비 기다리 디시. 소이탄 고볼 불카르바. 아직 아버님 저 아버님이 세 부르는 말이. 너네 하이 능상아 능상고는 바세나 하기나마. 하야나마 한 공부. 바로 일단 감부 따위 एकदम 림다 공부. 먼저 가만히 잡아 비고 하이 mana landang lanci kramai jawai amakan dikiri itu kaburan jangan nunai jaya mana silo gamsa dengan kaburan nanti kenal bikin dengan sahabat lagi pun nunai higher jadi itu gue lagi makan kita mana bikin jumlah ini mana lanci yang menuju mana biji gamsa tu biar menuju linda makan manusia linda juga amakan soalnya dengan mana juga lajib namanya jadi nama itu lancar landung kemana he was not naked for our sin mana jengni thakainya dia mana kau dia lancar sama amalan kami dari itu jengni thakai dia mana kau sebenarnya landang sama ini sebelum ini karena sebelum mereka punya siapa nanti dari belah juga nentangnya angin dengan menang semuanya sikanane dia itu kabel itu tahu amakan sok kita sih jelas juga sikok kargan obatnya boleh sapram boleh mana landang jaga lancar jaga usul dia amakan sok dulu kelas isu di mana juga sapram mana lancar landang boleh usul batang itu juga ada sih itu linda itu sudah itu sok kayak itu kabel itu mana jangan isu di baterai rawan dan sebagainya ini sejen lagi nang ya tu mana ide jangan buat tampuk mana kan hebat bab kamlaka somu mukra kunai jangan bagi rekam pak maunya juga jangan buat hajama sombra matabi itu inilah punya jangan raji sing jangan mana koroko naik lagi mana naik dah punya hayat lagi itu bab berapa atap dengan dari jangan kohai dia jangan kohon kan nama dia naik dah saya dia kemana naik dah buat amakan linda ini apa dari linda mana jangan lancar kau lebih lancar dapat itu kali amakan aji kaiti musim punya ini kayaknya dari hai itu siapa aradona kalam basnya tu thirdly mentamau hai loneliness एकदम अकेला mana hasing dia Mark 15 verse 24 Mark ni 15 sudu sampai 44 and at the ninth hour Jesus cried out in a loud voice Eloi Eloi lama sabachthani which means my God why have you forsaken me mana dia nobaji time listen hoisi jeba noi thabaji ringga dabai Sobra एकदम close pra tangor awas pra Eloi lama sabachthani mana dibo jaba dibo labne jaba noi ke puni huji khabo jaba Eli lama sabachthani nani tu dia awas ko ini baik rau ko insana jaba itu mane amar bhagavan na bhagavan kini amaki chhari dia sih mana bini uncir jaba apa yang mana aku nak kata mana itu baik Prabhu Baba kayak sabuni kayak itu sabuni pada naik 이거야 뭐 비니 그 소리나 내고 만은 나이가 나이다. itu kalau ni Yesus tukpado Jesus Christ tukpado isagana ekor naik naik 만에 지수니 소리난 그 뭐나는 이 단디시에 우리 나이 기름 잡는데 itu danti babai wedana dari lawan disaja so pura dari cari lah 내게 아래 이 시파로가
बियो गावनि सेलाफोर आरो गासै फोथायारि थानो बेखौहाय लानानै बुंबाय Amakan kerja sih, bicaranya timba dari itu nilai polisi. जोङो बे बाथ्राखौ मिथिनो मोनो जाहैबाय बिथराबो बेखौ खनथामै बियो सोलिदों Bicaranya apa sih? Udah jadi, itu pun ada cerita ini. बिथरा होनबाय आं बेखौ मिथिया आंखौ सिनाया होननानै बुंबाय Amakan kerja kan baik ini dari kita. जोंखौहाय जोङो मोनसे खृष्टानफोरनि थाखाय बे मोनसे समाय फैगासिनो दङ Kristen mereka amakan aja sih. जोङो खृष्टान जानानै जोङो दिनैहायसिम दङ ikut tribulation, ikut persecution जेबो नों सैनांगौ गैया गाबनांगौ गैया जेबो ओरैबायदि दङ नोंथाङा आङो आलो गोजोनै दङ मोनसे समाला हले नोंथांखौ ओरै देब' नायनानै दोनगासिनो दङ India di BJP government की जायगा लगा की मैनिफेस्टो आसे India गभर्नमेन्टआ मा बियो माने मेनिफेस्टो माने मोनसे आयेन खालामो दा बिदि खालामनानै दङ one government one duty मोनसे सरकार मोनसे थाखा मोनसे फैसा माने मोनसे धोरोम जागोन एकता government एकता धर्म मोनसे धोरोम आरो मोनसेल' गभर्नमेन्ट जागोन बेखौ माने धोरोम की हो हिंदू मोनसे धोरोमा मोनसेया जाबाय हिन्दुबो जागोन amakan jadi itu जागानि India itu जोंनिथ' जेबो दा दुखु खस्थ' गैया ini India itu अलग-अलग स्टेट इसी क्रिश्चियन की मुराई के आसे मंथली की जुलाई के आसे इसी मानते को पाया जोङो इउपि बिहार जोङो कर्नाटक ओरैनो नायोब्ला जोङो ओरैबायदि आलो गोजोनै दङ जों इसोरखौ बावो नाथाय बिसोरहा ओरैबायदि सैनांदों दुखु इनका आइकना वहीकना ईश्वर की वर्शिप करने उपाय बेबायदि फैनानै इसोरखौ बाख्नायनो सिबिनो मोना गिर्जा न'खरखौ सावजोबो बावआनि कना बन्दक लेना अपनी क्रिश्चियन होना हिंदू माने ओरैबायदि सिखा रुवा बा माने सिलाय लानानै फैयो जाहैबाय नोङो खृष्टान जागोन ना नों आरोबाव हिन्दुआव हाबफिनगोन नैबेखौ सोंनो जाहैबाय आसाम दिबि इखौ रुप बेयासि दा जोंनि बे आसामावबो एसे एनै बेबायदि सोलिगासिनो दङ फरेनार्स बिसिना किदि इदिया खिथाय दियासि जोङो ओरै बिगुर गफरफोरनिफ्रा जुदि फैयोब्ला बिसोरखौ माने होखारो आरो मय होनोसै itu Christmas time ni पुलिस का नायगोना फैसासो itu इउनिसेस आङो खोनादों जाहैबाय बिदि नुयो ना थांनाय बे बर'दिन एसे आगोलाव माने गोबां बे पुलिसफ्रा गथ' खेबना लांदों दा ओमफ्राय सेक्रेटारि बा माबानि तालुकनि माबा भटार कार्डनो पेन कार्डनो लांलाबायदों बेबायदि लांनाय खोनादों आरो আপনার মাঝে ধরিবে না আপনি খ্রিস্টান হবো না হিন্দু হবো মরাই দিব খ্রিস্টাन হবো মরাই দিব माने ओरैबायदि हमगोन नोंनि हिनजावखौ हमगोन बा नोंनि फिसाखौ हमगोन नोङो खृष्टान जागोन ना हिन्दु जागोन होननानैहाय बेबायदि नै नङाबा नोंखौ नोंनि हिनजावखौ बा फिसाखौ बुथारनोसै होननानैहाय बायदि फैगोन बाजा धरिगोन ना जोंना इदु कोचिं बे गथ'खौ नोंथांनि गथ'खौ हमनानै नोंथांनियावहाय बेबायदि सोंनायखौ सोंगोन इदु दिन अपनी इकला होगा बे समावहाय नोंथाङा हारसिं जागोन इकलाय फैसा नोंथाङा हारसिं जागोन lebih amakan kamu Jisuanw itu ikhlas Yesus kai parisi दा नोंथांनि बे हारसिङाव जिसु ख्रिस्ट'आ उदानखौ होबाय बा देरहासार जाबाय amakan ईश्वर लगा आत्मा ठीक नहीं सीखे जोङो इसोरनि नंथारगौ सैथो थिग जिउआनियाव थाबायब्ला कि सिचुएशन होगी amakan उसे मानो वाको जो नीली गला जोङो जेखि जाया मानो सोमावदुंनाया फैया मानो जोंनि बे गभर्नमेन्ट बा जिखि जानिफ्राय जोङो एकदम नंथारगौब्ला जोङो गसंनानै थागोन रावबो सोमावनो हानाय नङा lebih amakan itu kali लोगफोरा खृष्टान होनो थाखाय नाथायब्ला जोङो थारैनो बे जोङो खुगानिल' जोङो जुदि खृष्टान जानानै थाबायब्ला moi हिन्दू हिसाबै moi मुस्लिम हिसाबै उनारि एकदम बुगिना नङा आंखौहाय दाबुथार आङो मुस्लिमाव थांगोन बा हिन्दुआव थांगोन होननानै जोङो बुंथारगोन बेखौ मोजां मोनो आमांखौ खालामनो नोंथाङा बबाव नोङो दा गसंनानै दङ इदु दिन आजे आइसोबो आमांखौ खालामो दा नैबेबायदि बोथोरा समा नोंथांनाव मुखामुखि जाबोब्ला नोंथाङा बबाव दङ asli विश्वास रखना ईश्वर की खुदाना खड़ा करिया ना खना
नंथारगौनो मोजां खृष्टान जानानै जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ हमना थादोंना माबायदि दं नोंथाङालाय? दा नोंथाङासो बेखौ बयबो मिथिगौ, गावबा गावसो मिथिगौ बा आंसो मिथिगौ। बियो क्रुस दंफाङावहाय थैबाय। बेखौ मुरा लागाखौ मार्क चैप्टर 33 मार्कनि टेक्सटआ chapter 33 verses 44 and 46. Luke 23. Lukeनि टेक्सटआ 44 44 निफ्राय जोङो नुहैलायबाय। It was now about the 6th hour, and the darkness came over the whole and until 9th hour. India is no bajinishla hoise, in bajida, so अंधकार हो गया। आरो बे 9 बाजिनिफ्रायनो थानानै माने बुहुमा गासैबो माने खोमसि जाजोबबाय होनना बुंदों। For the sun stopped shining, बुहुमफोरा इखौ सायाबो गैया। सानाबो सोरांखौ बियो होआखै होनना दुखु मोनबाय। आरो इखौ जेरुसालेम टेम्पलनि एकटा कर्टेन, एकटा स्क्रिन डाঙर हानिखौ दुइटा बोना रेसि। माने आरो बिनि उनाव मा जाहैबाय जेरुसालेमनि बे माबायाबो पर्दायाबो बियो फुरा गावबाय होननानै बुंदों, मोननै जाबाय। इखौ टाइमनि इसोरफ्रा एकदम दाउर आवाजफ्रा फैसे बे समावहाय गिदिरथार मोनसे सोदोब इसोरनिफ्राय बुंबाय, बिफानिफ्राय, बाबा अपना हाथी हमारे लगा जीवन दिया है। आफा आंनो आंनि जिउखौ नोंनो गथायना होबाय। इदिया दाय बुंसि जेब्ला बियो बुङो सास बिनि हां लानाया बहायनो जोबथा हां होबाय। क्रूस की मुरादो असली तो ये 3 दिन 4 दिन नहीं। क्रुसाव थैनायाब्ला नाव थागोन सैथोथार जुदि माबायाब्ला माने सानथाम सानब्रै नांगौनो मानसिया। इसोर लगा हाथी तभी खाना दिया जोङो बाइबेलाव जों नुनो मोनबाय इसोरनि गासै मोनफ्रोमबो बेगेङानो बायाखै। केले हाथी को खाना है मानोथो बे बेगेंफ्रालाय बायाखै? ताई बीसी जुदी मुड़ी जैसी बियो थाबनो बे थैनानै थांदों। 6 घंटा बिथोरनि दाय मुड़ी जैसी। बे 6 घन्टासो ना 6 घन्टासो बेबायदि रिंगायाव बियो थैनानै थांबाय। उदु होइना इसोर तो मुरा था करके उदु सोचो हिमान सोचा होगा असली मुसीबत माने स्पीयर बरा दायगी साइडनि मानसि। दा बेनिखायनो बे रमनि सेनाया बियो थैमारदोंना थैमाराखै होननानै बियो जंजों आरोबाव अहेमाव सुनायनानै बेखौ टेस्ट खालामनानै नायबाय। बाइबेलनि बुंनाय एसे बाइबेलावहाय बेखौ बुंनानै दङ बानि बुलिगोना उदायसि थैयोब्ला थै आरो दैया गबोयो होनना बुङो। मेडिकल साइन्सफ्राबो ओमफ्राय जोङो मेडिकेल साइन्सफ्राबो जेनेबा एक्चुअली इखौ खालि खुनुलाङो। जोङो जुदि गोथाङै थायो ना पानी लगत कन्ट्रोल सरेना दं थैमान गयो जों थैयाब्ला खिन्थु जेब्ला थैथारो होमबानिया थै आरो दै रोमान सबाइफ्रा पानी आरो कन्ट्रोल गेलेना उदायथिसे बे रमान सेनाया बियो जेब्ला गावो जंजों सुयो अब्ला बिनिफ्राय थै आरो दैखौ गबोनायखौ बियो नुनो मोनबाय। इदुब्रा टाइम बुलिसि बिनिखायनो बिथाङा माने बे रमनि सेनाया बियो थैबाय होननानैहाय इदु टाइमनि मेमोरि गोना थैसिबोले बे समावहाय बियो जुदि थैयामानि थायोमोनब्ला एकटा लाठी दावरानिखौ इदुब्रा इदु हाथिखौ मारिगोना खानायदि। बे समाव जुदि बे थैयामानि थायोमोनब्ला बिसोरनो ओरैबायमोन माने लावथि लाबोनानै बा रुवाफोर लाबोनानै बिदिखौ देख्रुबनानै होदोंमोन आरो। गावदिखि हाथियासि सब मारिगोना खानायदि। बेखौ मोदोमाव मा बेगें दङ बे जोंनि बेगेंफोरखौ बिनि देख्रुबजोबगौमोन आरो बिसोर गावनि सेनाफ्रा। एकदम जुदि बेनिखायनो बियो हाब थैनानै थांबाय। बाइबलनि ओल्ड टेस्टामेन्टनि की प्रफेसी बुलिसि पहिलाका हाथी एकटा भी नखामिनो बादो हफिल बुलिनि इसोरखौ जुदि बुलिसि। जोङो पुरानो नियमाव जोङो नुनो मोनो जाबाय बिनि हाद्दिफ्राबो
बायनायनिबा जेबो जानाय नङा होननायखौ बियो गासैबो जाफुंसार जानानै मोखाङाव फैबाय itu murah tinggi dari dopa dari akidah hawa itu semua tangguh akan kami dari visi जों बे हासिं जानाय दुखु मोननांनाय सैनांनाय बे गासैखौबो बियो लांनांगौ जाबाय जोंनि नोंथांनि आंनि थाखायनो आरो itu इसोरनि मुराय जिबनि जेनेसिसनि किया आदाम आरो इभफोरा पाप কৰিছে itu tinggi इसोरनि मुराबनि itu कामखौ बिदिसि जेब्ला जागायजेननायाव जों नुनो जाहैबाय आदम आरो हवाखौ जेब्ला नुनो मोनो जोङो बिनि गेजेरावनो जिसुखौ बेबायदि सारदों होननानै जोङो बेवहाय मोननो हायो जेनेसिस टाइमनिफ्राय सुरु फैना आदाम आरो इभनिफ्राय टाइमनि सुरु होइजना थादो इसोर केতিয়া क्रस होइसि इटु दिनि इसोरहा कामखौ खालामसि जोङो जागायनायनिफ्राय जेब्ला नायो जोङो आदम आरो हवानिफ्राय बे गासैखौबो बियो जाफुंसार माने जिसु ख्रीष्ट फैनायसिम बियो जाफुंसार खालामनाय गासैखौबो itu karena amakan John chapter 19 जोङो बेखौ नायनो मोनो जाहैबाय जहननि verse 30 verse 30 Kristi juga boleh nasi. Krisawai oरैबायदि लिरनाय दङ Tapi awas kamu बै biasa ke बियो ओरैबायदि होनजाबाय बै biasa माने आङो ओरैबायदि दै गांखांबाय होनना नबि बुंबाय एकदा coba itu di school sini bagi hadirlah bukti hadir ओमफ्राय बे जेब्ला आं गांखांबाय होननानै जेब्ला जिसुआ बुङो अब्ला बेखौ बेनोहाय मा जाहैबाय मोनसे थफ्ला खालामनानै लावथि खानानै थफ्ला खालामनानै गोखा गोखै बियो दौबाय Saya kira tu pani tu mesti hari besi. जेब्ला बेयावनोहाय बे दै होननानै बेनो जेब्ला दौनाय जाबाय Besi, it is finished. Itu खत्म बैसे. जेब्ला बेनो दौनाय जाबाय अब्ला गासैबो जाफुंसार जाबाय होननानै बुंबाय जिसुआ Ayo itu फैगोना दायो माखाखौ नरकना जेब्ला बियो जाफुंसार जाबाय होननानै जेब्ला बिदि बाथ्राखौ बुंबाय अब्ला बिनि खर'आ माने थैनायनि बुंलायबाय आरो कि जागा काम खालामोसै गासिबो माने खामानिया जोबस्रांबाय बयजा पानिसना दा आं बुंनाय बायदि आदाम आरो इभफोरा पाप मोनसे बै जेब्ला जागायनायनि सुरुनिफ्राय आदम आरो हवाया पाप खालामबाय सुरु टाइमफोरा itu Prabu Jisu ini manusiaफोरा कि पाप खालामोसै जोङो सुरु बे जागायजेननायनिफ्राय आदम हवानिफ्राय लानानै मानसिफ्रा जोङो मा माने गोरोन्थि हाबा पाप खालामदों बेखौ लाबोजोब्बाय itu खिमायथिखौ गावनि प्रभुफ्रा कामफिसि बेखौ खोमोरनो थाखाय प्रभु जिसु ख्रीष्टआ गोबां बेबायदि मावनांगौ गोनां जाबाय आलाग मानुकाय बुथारसै गुबुन मानसिफोरखौबो बियो फाथायबाय